खरकसा ताखुक 5 years रमै खरकसा बरैनो बखाबाय हामजाकमानि फेपाय थाखो के माजरा बेरै या करै क्लांजाकनानि नांका ब बरैनि बागै तामखलाया तंखा हाके फायदि जों दिनै अ ताखुकनि बखा टेक्टनि गुबै हामजाकमानि कथमा एपा लाभ स्टोरी न वाइसा खनावै नायलायानो अ ताखुकनि कथमानो साना थांके बेलायनो दुखु तामनि हिनबा अ ताखुक अ बरैनो आसक बखारि वै हामजाकमानि पाइथाको कगिया कक साजागै या करजाकनानि नांका नरक kaham ke khnawi naidi kabangko borok ni life ni love story bini kothoma bai gadaljak ngkai mano puila otako obri bai sine laimani engkha wrong number kok salaimani bisingtei puila otakuk no bini bai brok ni yago number na harai kok sanani chengo haite keno bo obri no bkhamani hamjagai thango ulo obri bo bono bkhamani thango aba haikeno borok khorok ni hamjak lai nani chengo हाके पुला हामजाक लाइमानि जरावबा गनैनो बखामान लायो बेलायनो तंथलायो बरक सालब्रुमनो कग्रक सालायो टेक्स रक खलायो आबा हाइकेनो बरकनि हामजाकमा गुबै अंगै दंग पुला फुरबा आसकेनो हामजागो ताइ तंथगो आबो जत हामजाकनाय रकनो साविमान सालजाकै बरक आस कक सालायै माया अंगै बखामानखा आबोनि बागै बरक मालाय लायनानि कक बोरि लायखा अताखौ बेलायनो बिनि हामजाकमा बोरिबाय मालायनानि खातुं खाजा अंजा ताइ बिनि हामजाकमा बोरिबो आबो हायनो पुला मालायानि मालायनाबा बेलाय बखा दंथगजा हाके पुला बरक बिस्राम गन सातिव मालाय लायखा मालाय आसकेनो बरकनि बखा दंथगखा आबो साविबो साबाया हामजाक लायै से दंलायो होनखेबा दंथगनानि तककनो ताइ बरक असालो रेस्टुरेन्ट रग हाबै मानि रक किसा मिसा जालायखा आबो हाइकेनो काहाम केनो हामजाक लायै आकय बरक उलो जानि जा नगो किफिल लायखा आबोनि उलो हाइकेनो काहाम के हामजाक लायै दंलायो बरक 5 years काहाम के हामजाक लायै दंलायखा फेबा आबोनि उला बोरै तरक स्लाइजाकनानि जेंखा ब अनलाइन तंगैबो अ ताखुकनो टेक्स खलाया आबो हाइकेनो अ बोरैनि हामजाकमा टेक केयार अ ताखुक मानलिया उलो अ ताखुके बिनि हामजाकमा बोरैनो अनलाइन रगनो के टेक्स खलायो फे बिनि हामजाकमा बोरैके बनो केयार रक खलायलिया आबोनि बागै अ ताखुक बखा दुखु केनो हरको थुक मुक्ति कुपलंखे काबै थुजावो बिनि बखा बेलाय टेक्ट अंखा सालजाखाय अ बोरै अ ताखुकनो कारै गुबुननि चला बाय टेक्स रक खलायमानि हामजाक लायमानि अ ताखुक सावैमानखा फिया ताखुक बनो संखेनो बिनि हामजाकमा बोरै हाय हिनि साव आबो गेम थंते मालायमानि दलसि हिनै उलो ताखुकनो नाकार सानका हाके अ ताखुक बो बेलाय हामजाकमा बिसिंतै बोरैनो नाकारिरिवो फियाबा अ ताखुक बाय SMS कल खलायजाकमा बागै अ बोरै टेक्ट नांजागो तामनि होनबा अ बोरै अ ताखुकनि बागै हामजाक मुंरक बखाव करिखा उलखाय अ ताखुकनि नाम्बार रकनो कगिया कक स्नामैनो ब्लैकलिस्ट रग रवै रेखा आबनि उलखे अ ताखुकनो अ बोरै साव नोंगानो हामजाके बाइक गायसा पाइदि हनै अ ताखुक बिनि हामजाकमा बोरैनि ककनो नारकना बागै कस्त खलायनो रां रक आजिवै बाइक गायसा पाइखा फेबा आबनि उल बोरै बनो सावखा जब गायसा खलायदि जब खलायके नोंगानो बाहायके चारिनाय नों बाय आं कायजाकमान गलाक नों जब खलाया हनके हनै आफुरके अ ताखुक बेलायनो वाना जाखा तेबो बिनि हामजाकमा बोरैनो साका नों आनो बखाबायसे हामजागो हनके आं जब करिफानो तामनि याकारनाय नों पुलानो हामजाक फुरले आनि जब न नुगैदा हामजाक आनो तंमा नुगैदा हामजाक नों आं मुंसा करिफुरनानो हामजाक खाबला हिनै फिया अ बोरै अ ताखुक बाय काकनानि चाइटकमा बागै आबो हाइकेनो प्रब्लेम फुनुगैनो याकारै थांका पाइथागो अकक सानाय अ ताखुकनि हामजाकमा बोरैनि मुं ओंखा सामप्लि देबबर्मा गामि ओंखा बिश्रामगन्जनि रामनगर कखे अ ताखुक ननो बेलायखेनो हामजागो बनिनि बागै बेलायखेनो कबर अंगै तंगो ताबो नों अ कथमानो खनावै तंगो हनके अ ताखुकनो वाइसा मुइतो खलायै नायजादि बनो कल खलायजादि आबोनो अ ताखुकनि कक चारमु पाइथागो जत ननो हामबाय पायासाक अ कथमानो खनावै तंगमानि बागै आव जों सावैमानो हामजाकमा करै हनके आ बरक सालसा ननो याकारै कलांगै थांनाय फिया हामजाकनाय बरकले बननो हामियानि जरावफनो याकारै कलांगै मानगलाक हाके खाजानि ताखुकते बुहुकसं नरक बतिनि अ ताखुकनि कथमानो खनावै बाहाय इंजाखा नरक कमेन्ट खलायै सादि नरकनि सानामु चुंमा कौरकनो तायानि चेनेल कताल फाइ तंगके सब्सक्राइब खलायनादि नरक जतनो काहाम करंनो तंदि हामबाय।